हेलौ लोगोफोर आं दुमफाव नोंथांमोननि खाथियाव आङो गोबाव समनिफ्रायनो भिडिअ लाबोनो हायाखै भिडिअ लाबोनो होननानै आं खोथाखौ थगायनाय बायदिसो जादों बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनै आं नोंथांमोननो खोन्थानोसै आंनि दुइसिन बिनानाव बयनिख्रुइबो दुइसिन आंनि असे बिनानाव अनुष्का दैमारि बिनि मुङा स' बियो गोबां गोब्राब जाथायजों गोग्लैसोनानै दङ बिथाङा दा मेडिकेल कलेजाव दङ डिब्रुगड़नि थ' बेवहाय बिथांखौ फाहामथाय होगासिनो दङ थ' बिथांनि सोलेर देहा ब्रेना गासैबो पेरालाइज जाजोब्बाय स' नोंथांमोननि खाथियाव आङो गुरैयै आरज गाबो जाहाथे नोंथांमोना आंनि बिनानावनि मोजां देहा जानायखौ नोंथांमोना बोर बिनानै होयो आरो थाइसे थाइनै जेसेबां हायो थाइसे थाइनैबाबो मैल्य गोनां बेखौ नोंथांमोना एकाउन्टाव सोनानै हरोब्ला जोबोद मोजां मोनगोन अननानै नोंथांमोननि सापर्ट आंनो जोबोद गोनांथि जादों जाहाथे आंनि न'खराव गोजोन खुसि जानानै फैयोब्ला आंनि बिनानावा मोजां जायोब्ला आंबो गोजोननाय मोनगोन आंनि मोखाङावबो मिनिनाय फैगोन बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं दिनै बेखौनो बुंनो फैदों नोंथांमोना जेसेबां हायो अनसुंथाइ हरोब्ला मोजां मोनगोन आरो नोंथांमोना जुदि आंखौ अनो अब्ला बिनानावफोरा मोजां जागोन आंनि बिनानावा जेब्ला मोजां जागोन आं अरायसम खुसि थानो मोनगोन आं जेब्लानो खुसि थानो मोनगोन नोंथांमोननि मोखाङावबो आं खुसि लाबोनो हागोन भिडिअ मोजां बानायनानै आं नोंथांमोननो आपल'ड होनानै नोंथांमोननि मेगनाव नोंथांमोननि मोखाङाव आं अरायसम मिनिहोनो हागोन बेखौ आं खोथा होयो बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननिफ्राय आं हेफाजाब बिदों हायोब्ला नोंथांमोना जेसेबां हायो थाइसेबाबो अननानै आंनो मदद हरदो आङो स्क्रिनाव होनानै होखागोन आंनि जेसेबां डिटेल्स दं नोंथांमोना डिटेल्सखौ स्क्रिनाव नायनानै लादो आं मबाइल नाम्बारबो होखाबाय फन पे खालामनो हागोन नोंथांमोना बेंकआवबो डाइरेक्ट सोनानै हरनो हागोन थाइसेबाबो जायो थाइसेबाबो बिराद मैल्य गोनां नोंथांमोना मोनथिखाबाय दा दुमफावनि दुखुखौ दिनै लाब्रा फेमिलिनि न'खराव गोसोम जोमैया साग्लोबनानै दं बेनिखायनो नोंथांमोना बे जोमैखौ बुस्रांनायाव हेफाजाब होनांगौ नोंथांमोना थाइसे थाइनै अनसुंथाइबाबो हरदो गोबाव समनिफ्रायनो बेमारा जानानै दंखाबाय दङमोन गोबां डक्टरनाव देखायबाय डक्टरफोराबो जेबो मोनाखै गोबां फाहामथाय होबाय नाथाय जेबो रिसपन्स होआखै रावबो मोजां रिसपन्स होनो हायाखै आरो जायनि थाखाय बिनानावा ओइचएस आनजादखौबो थांनाय बोसोराव होनोनो हायासै आरो देग्लायबो बिनानावा जेबोखौनो होनो हायासै एग्जामाबो जानानै थांबाय थेवबो जेबोखौनो खालामनो हायासै एग्जामाथ' उनाव जाबाय थागोन नाथाय बिनि देहाया जोबोद मैल्य गोनां बेनिखायनो बिनानावनि देहाखौ जेसेबां हायो थाब हामनायखौ जोंबो लुबैयो बयबो लुबैयो बेनिखायनो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि बोर नोंथांमोननि सापर्टनि दिनै लाब्रा फेमिलिनो जोबोद गोनांथि जादों बेनिखायनो नोंथांमोना हायोबा अननानै जि एसे हायो अननानै नोंथांमोना अनसुंथाइ हरदो अब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय